नोंथांमोननि जायगायाव दा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ सोरबायदि बिजाथिनो भट होगोन नोंसोर? बेलाय दा जोंना सोर दानि बे गोदान नांगोलानो जोंना बेनो गोदो गोदायनिफ्राय जों जेबो थाङा थाइसेबो मोना नांगोलनि होनना होखाया जोंनो सार जोंखौ सिनायखायो मा होननो आं मोनफेराखै सारबो खनसेबो गैया दासिमबो बोराय गोमालाय लांबायसो आंना होमबाबो दासिमबो गैया मोनाखै। आबैयाव नुबै मोनदोंना मोनाखै? जेबो मोना आंनाव पेन्सनबो गैया आं जेबो मोना गुरुदैबो मोना। माब्लाबाफोर चेयारमेननियाव थांबाय बायदोंमोन नामा बिनो? हा चेयारमेननियाव गैया आं थांनो रोङाबो मेगनबो नुवा गभर्नमेन्टनि जेबो मोना आङो। माबा मोनो बुरि पेन्सनबो मोना नोङो? पेन्सनबो मोना जेबो गैया। बिराद दुखुनांथाव। जों दा जेबो बे सरखार सोलिनायनिफ्राय जों दाबो जेबो मोनफेराखै। जों सेल्फ हेल्प ग्रुपआवबो जों 75,000खौ मोनाखै। जोंनि फिसा फिसौ फरायनायाव मेट्रिक पास जानायावबो जोङो सिबुलासिब सोना होजायाखै। जोंनि डकुमेन्टसखौ जोंनि फिसालाफोरनि डकुमेन्टसखौ बिसिनानै गालांजोबदों। सोर बिसिना गालांदों? इउपिनि मानसिफ्रा इउपिएलनि मानसिफोर मेम्बार सेक्रेटारि गालांदों। जोंना फिसाफोरनि फरायनायनि थाखाय जों जेबो चान्स मोनाखै सार जेबो मोनाखै। जों अरुनदयबो मोनाखै। अरुनदयबो मोनाखै जेबो मोनाखै जों दासिमबो। जोंनि फिसाया सासे दा बिए पास जाबाय सासेया सेकेन्ड इयार फरायगासिनो दङ। दा जोङो फिसाफोरनि फरायनायनि थाखायबो जोंहा जेबो मोननांगौ मोन्थाय मोना। इउपिपिनि मानसिया जोंखौ नांगोल होननानै फिसाफोरखौबो दुखु होयो बिमाफोरखौबो दुखु होयो। खाथिनि एमसिएलए सावरायग्रानाव थांदोंमोन गैया जोंनो जेबो होआखै। फिसाफोरखौ सोना होआखै इउपिपिएलनिखौ सोना होदों जोंनिखौ सोआखै। बिसिनानैसो होयो अरुनदयबो जों मोनखाया सार जेबो मोना। जों दा बे सोलिबाय थानाय सरखारखौनो जोंनो हाग्रामा सारखौनो जोंनो नांफिनगौ। अनसाय बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि साफ्रोम आइजोफोरनोनो 5,000 अनसुंथाइ होदों होनना बुंदों बेखौ मोनना? जों मोनाखै बेखौबो जों थाइसेबो मोनाखै जोंनो होखाया। खुन्दुं होदों गावसिनि मानसिनो जों नांगोलनो जोंनो होआखै। थाइसेबो होआखै जोंनो मोनाखै जेबो होआनो जोंखौ मोनाखै 75,000बो मोनाखै जोङो सैथो बाथ्रा बुंदों जों नंखाय बुंबा जोंनावनो फाब नांगोन। दा नोंथांमोननि एमएलएआ एमपि जालांबाय दा बिनिनो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ माबायदि बिजाथिनो भटखौ होगोन नोंथांमोना? जोङो सुद्द सारनोनो होगोन। जोंनो सुद्द सारखौनो जोंनो नांगौ। जों सुद्द सारखौनो देरहाहोगोन। BPF देरहासार नांगोलनि सावगारियाव भट हो नांगोलनि सावगारियाव भट हो उत्तम कुमार बसुमतारीनो भट हो उत्तम कुमार बसुमतारीनो भट हो हाग्रामा महिलारि देरहासार हाग्रामा महिलारि जै जाथों हाग्रामा महिलारि जै जाथों उत्तम बसुमतारी जै जाथों उत्तम बसुमतारी जै जाथों